लोगोफोर अरुणाचल प्रदेशनि सासे गेदेमा सासे नेता बिथांखौ डेलिगेट सेसनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जि 57थि बोसोरसालिया जथुम्मानि जानानै थांनाय जि डेलिगेट सेसन बै डेलिगेट सेसनाव सासे आलासि लिंहरदोंमोन अरुणाचल प्रदेशनि सासे नेता बिथाङा मा बिथांनि सोमोन्दै आं जेबो मिथिया बिथांनि माखासे लेक्चारा भाइरेल जानायखौ जों नुनो मोन्दों आरो बे लेक्चारा माने माखासे मानसिफोरनि माने गोरबोखौ खावनो हादों आरो स' बिथांमोना आंनि भिडिअ'आव माखासे कमेन्ट लिरगासिनो थादों जे अरुणाचलनि बै गेदेमाया बुंनायनि सायाव नोंथाङा मा सानो बेबायदि माने आंनि मतामतखौ मिथिनो लुबैदों बिनिखायनो नोंथांमोना आङो बे भिडिअ'खौनो लाबोग्रोबाय बिनि उनाव नोंथांमोना अमित शाह बिथाङा मा फोसावलांखो बेखौबो नोंथांमोना खिन्थागोन एक्सट्रा भिडिअ आरो हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मा फोसावलांखो नोंथांमोना खोनाखाबाय थेवब्लाबो बेखौबो आं एक्सप्लेन खालामगोन गुबुन मोनसे भिडिअ दा बाथ्राया जाहैबाय बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ बे दतमायाव जानाय बे कनफारेन्सआव बिथाङा माखासे बाथ्रा बुंदों जे एबसुखौ माखासे एडभाइस होदों बिथाङा जेबो गाज्रि बाथ्रा बुङाखै गोबाङानो बेखौ ओरैबायदिबो लादों जानांगौ जे इनसाल्ट खालामदों एबसुखौ माने आयना दिखायदों बेबायदिबो सानदों खोमा बेबायदि आरो नाथाय आं सानो बिथाङा एडभाइस होदों माने बिथाङा सासे माने रोंगौथि गोनां सुबुं थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादखौ मोनसे एडभाइस होदों आरो बै एडभाइस होनाया जेबो लाजिनांगौ बा माबा मोनसे गावखौनो अपमान खालामदों बेबायदि जेबो नङा आं बेबायदि सानो आंनिफ्राय साननाया बेयो नोंथांमोननि साननाया मा आं मिथिया स' बिथाङा बुंदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा खौसेथिनि थाखाय खामानि मावनांगौ बर' जातिनि थाखाय खामानि मावनांगौ पलिटिकेल पार्टिनि ओरैहाय बेबायदि जानाङा पलिटिकेल लाइनजों बांद्राय थांनाङा समाजनि बर' मानसिफोरनि थाखाय खामानि मावनांगौ आरो माखासे बाथ्रा बुंदों बेखौ नोंथांमोना आंनि आइडियाजों नोंथांमोननो खिन्थानो नाजागोन स' बे बाथ्राखौनो लानानै पलिटिक्सनि बाथ्रा बुंबाय नालाय बेखौनो लानानै गोबां मानसिनि गोसोआव गोबां बेले बेजे साननाय सोमजिदों खोमा नाथाय बे बाथ्रायाबो सैथो जायखिजाया बबेबा जुदि डेलिगेट सेसनानो जा एबा बबेबा मोनसे जातिजों रिलेटेड बा हारिनि खामानि मावग्रा सुबुंफोरा बेबायदि मिटिङाव जुदि एडभाइस होनो थाखाय लिंहरजायोबा बेबायदिखौनो बिथांमोना बुंखायो आरो बे जेबो गोदान बाथ्रा नङा खायसे सुबुंफोरनि थाखाय बे गोदान बाथ्रा जानो हागौ नाथाय बिथांनि बुंनाया जिहेतु भाइरेल जाबाय नालाय गोबां मिडियायाव फोसाव जाबाय नालाय बेखौ माने गोदान बादि नांदों आरो नाथाय बेबायदिया जेबो गोदान बाथ्रा नङा बबेबा जुदि इन्टेलेक्सुवेल मिटफोर जायोबा बेफोरबायदि बाथ्राया माखासे ओंखारो आरो स' जियानो जाया माने बिथाङा माखासे बाथ्रा बुंदों माने गोबांनि थाखाय बे आयना दिन्थिनाय बायदि जादों जे पलिटिक्सजों थांनाङा पलिटिकेल माने हेन्डेलखौ बांद्राय हमनाङा बेबायदि दुलाराय बर' फरायसा आफादखौ बुंनाय बादि मोन्दों आरो बबेखानि बिथाङा एडभाइस होदों आरो थांदों होनना बुङाखै आरो बाथ्राया जाहैबाय बिथाङा अरुणाचलनि सुबुं जों जाबाय आसामनि सुबुं स' आसामाव बर'लेण्डआव थानानै जोंनि कन्डिसना जुदा जानो हागौ बेनिखायनो थासारिखौ लानानै कन्डिसनखौ नायनानै गुबुन जानो हागौ आरो स' बिथाङा मा एडभाइस होदों नोंथांमोनखौ खिन्थागोन बिथाङा बुंदों बर' हारिखौ इउनिटि जानो खौसे जानो थाखाय बिथाङा खावलायदों जोंनि मानसिफोरा नाथाय खौसे जानायनि दुरुङाव माब्लाबा फैनो नाजाया सोरबा मोनसेखौल'सो दाय होबाय थायो आरो गावनियाव जेनेबा दायानो गैया स' बिथाङा बेखौबो एडभाइस होदों बिथाङा इउनिटि बर' जातिनि बर' समाजनि उन्नतिनि थाखाय खामानि मावनो थिनदों आरो बिथाङा बुंदों मा जे बिटिआर बुङो बिटिसि बुङो काउन्सिल बुङो बायदिसिना मानसिफोरा बुंबाय थाङो दा मा रिजन होनना बुंदों नाथाय बेफोरो माने पारफेक्ट नङा बेनो जोबथा नङा आरोबाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ माने फ्रि फ्रेंक जानानै गासैबो बर' सुबुंफोरखौ लोगो नांनानै फिन स्टेटहुडनि थाखाय रिभलिउसन खालामनो थाखाय बिथाङा खावलायदों आरो बेबायदि जुदि रिभलिउसन खालामबा बिथाङाबो फैनो थाखाय मदद खालामनो थाखाय रेडि स' बेबायदि आरो स' माखासे जोंनि माखासे संगठनफोराथ' फिन न' बड'लेण्ड न' रेस्ट होनना गाख्रावगासिनो थादों स' बिथांमोननि थाखाय बे माने मोनसे माने मा होनगोन फिउल होनाय बायदि जादों आरो स' बिथांमोना थारैनो मोजां मोनदों स' दुलाराय बर' फरायसा आफादखौ बुंदों फिन आरोबाव स्टेटहुडनि थाखाय रिभलिउसन खालामफिननांगौ बेखौ एडभाइस होदों आरो खारन फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ होननाय मोनसे सोदोब दं ना बेखौ लानानैथ' गोबां बेले बेजे जाबाय थादों समजों लोगोसे स' बै बाथ्राफोरा माने बै दा बिथाङा बुंनायजों माने एसे उल्थां फाल्थां नालाय माने मानसिफ्रा एसे बोलो मोनदों आरो जे बै आलासियानो जुदि बेबायदि थिनफिनदोंबा बेनि सायाव जोंनि साननाय हनाया मा जानांगोन स' आं सानो जोंनि साफ्रोमबो सुबुङानो बेखौ लुबैखायो नाथाय थासारि कन्डिसन समखौ नेनानै बै रिभलिउसननि सम बोथोर बा टाइपआ गुबुनबो जानो हागौ बे जाबाय एबसुनि कनसेप्ट निश्चय एबसुआ बेबायदि सानो जानांगौ आरो
स' बेखौ नाथाय गोबां मानसिया मोजां मोनाबो जानांगोन नाथाय बे आंनि साननाय नङा आंनियाथ' मा रिभलिउसनखौनो नांगौ आंनो नाथाय थेवब्लाबो थासारि कन्डिसनखौ नायनानै बे गुबुन गुबुन जानो हागौ बे आंनि नङा स' फरायसा आफादनि कनसेप्टआ मा टारगेटआ मा बेखौबो आं मिथिया माने आं मोनसे आइडियासो खालामदों आरो मालायनि गोसोखौथ' नोंथाङा आइडिया खालामनानै 100% मिथिजोबा नालाय जानो हागौ सामथिं पार्सेन्ट 10% 20% कारेक्ट जानो हागौ आरो आंनि आइडियाया स' नोंथांमोना बेखौ जेबो साननाङा बिथाङा एडभाइस होदों स' जों रिभलिउसन खालामनांगोन नाथाय बै रिभलिउसननि जि अबस्था बेबस्था रोखोम थासारि लानानै सम लानानै बोथोर लानानै जुग लानानै दशक लानानै जुदा जुदा जानो हागौ बे लोगोफोर स' बिथाङा बुंदों नाथाय बिखौ मावफुंनायनि टेकनिकआ सिस्टेमा पलिसिया मेथडआ बे मा समजों लोगोसे गुबुन गुबुन जागोन आरो नाथाय बेवहाय साफ्रोम मानसिनि सापर्ट नांगोन खौसेथि नांगोन आरो पलिटिकेलि सोलोंथाइ बिथिङाव जों मा स्ट्रं जाग्रोनांगोन लोगोफोर आरो बिथाङा मा एडभाइस होबावदों रन्जन दैमारि जिहेतु बे मोनसे गोजोन सुक्ति रन्जन दैमारिखौ दाबो जेलनिफ्राय दिहुननो हायाखै बिथांनि मथेबा रन्जन दैमारिखौ दिहुननो हायिया आंनि बादिबा आंनि बुजिनाय बादिबा मोनसे फेलें आरो बे गोरोबथाबादि बिथाङा उदां जायाखै उदां जानांगौमोन नाथाय बेखौ जुदि जों साफ्रोम बर' सुबुंफोरा जुदि खौसे जानानै जिउयै माहामै जुदि नाजायोबा थारैनो जों बिथांखौ दिहुननो हागोन नाथाय नोंथाङा मिथिगौ जे जोंनि मानसिफोरा मा जाना दं दल जाना दं आरो फिसा थुख्रायाव माने दल जाना दं आरो रावबो रावनिदो गोरोबलाया रावबो रावखौ माने मानिलाया गोरोबलाया बा रावबो रावनिखौ गनायलाया आरो रावनिबो डिसिसनफोरा थांखिफोरा जुदा जुदा आरो माने बिनिखायनो जानो हागौ जों दिहुननो हायाखै बेखौनो इंगित होदों नामा जोंनियाथ' पलिटिकेल पार्टियानो 3-4 जानो थांगासिनो दं स' बेबायदि बिथिङाव जों खौसेथिया बोरै फैगोन स' बिथांनि बुंनायनि मेन जि जों जुदि बिजिरनानै नायोबा जुदि जों खौसे जानानै जुदि जरदार जुदि बयबो दाबि खालामबा बिथांखौ गाबोननो दिहुनना हरनांगोन बेबायदि आरो बिथांनिया आंनि बुजिनायाव दे बिथाङा बबेखानि हौवासाफोरखौबो एसे जावदों आरो जे कालसारनि बाथ्रा बुङोबा बेखौ गार्ल्सफोरासो लाखिनानै दोनदों नाथाय हौवासाफोराथ' लंपेन्ट टाइ सुट गाननानै इउर'पियान ड्रेस गाननानैसो फैदों बांसिन नङा होमबा बिनिखायनो बिथाङा बेखौ बुंदों जे कालसारखौ मेनटेन खालामनाया खालि हिन्जावसाफोरनि बा आइजोफोरनिल' खामानि नङा बे हौवाफोरनिबो खामानि माने जों हौवाफोराबो कालसारखौ लाखिनो थाखाय थैथां बावसोमनांसिगोन बेखौ बुंनो नाजादों आरो बिथाङा जेनेरेलि माने गार्ल्सफोरा जोंनिया माने जि ड्रेस जोंनि ड्रेस कालसार मोसानाय कालसार बा बायदि बिथिं आरो बेफोरखौ बांसिन लाखिबोनायखौ जोंबो नुदों आरो नाथाय बबेखानि आथिखालाव एसे चेन्ज जादों जोंनि मानसिफोराबो एसे एला हौवाफोराबो एसे एला माने कालसारनि प्रति बा गावखौ दिन्थिफुंनाया एसे बांबोदों आरो स' बेखौबो जों बुजिनाया मोजां जे जुदि जों कालसार माने बर'नि जि कालसार बैखौ जुदि रैखा खालामनोबा जों हौवाफोराबो जरदार नाजानांसिगोन आरोबाव बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों एबसुखौ निउट्रेलिटि मेनटेन खालामना बुंदों नोंथांमोना बेखौनो बुंफिनबाय जे पलिटिकेल ओरैबो बे पार्टिनि जालाय बै पार्टिनि जालाय बेबायदि जानाङा माने निउट्रेलिटि मेनटेन खालामनांगौ थारमाने गेजेरनि सुबुं डेट मिन्स एकदम 100% पलिटिक्सनिफ्राय गोजानाव थानांगौ बेबायदि इंगित मोनसे होदों आरो जायखौ गोबां मानसियानो लुगैयो एबसुआ पलिटिक्सनिफ्राय गोजान था बेबायदि कमेन्ट्सआथ' गोबां फैयो जोंनि भिडिअ स' बेबायदि बाय थांदो नालाय बाथ्राया माने मोजां नांदो आरो गोबां सुबुङा जे एबसुखौ मा पलिटिक्सनिफ्राय गोजान थानो बबेखानि रियेलिटिया बेनो जायखिजाया बेबायदि आफादफोरा पलिटिक्सनिफ्राय 100% गोजान थानाया सम्भब नङा माने निउट्रेलिटि मेनटेन खालामनांगौ आरो बिनिबो फिउचारखौ नायनानै बेखौ बिथाङा बुंनो नागिरदों नाथाय निउट्रेलिटिनि ओंथिया 100% पलिटिक्सनिफ्राय गोजानाव थानाय नङा लोगोफोर नोंथांमोना साननोबो हागौ स' जुदि आं निउट्रेल सलिउसननि बाथ्रा बुङोबा निउट्रेल सलिउसनाव मा जायो एसिडनि हाइड्रजेन आयन आरो खारदैनि हाइड्रक्साइड आयन डेट मिन्स खारदैनिबो गुन दङ एसिडनिबो गुन दङ लोगो नांनानै मा जाबाय मडला जानाय होनना बुङो ना बर' निउट्रेल जानाय होनना बुङो ना बेहाय हाइड्रजेन आयनबो दङ आरो हाइड्रक्साइडआ फैयो खारदैनिफ्राय हाइड्रजेन आयना फैयो एसिडनिफ्राय आरो लोगो नांनानै मा जाबाय दै नाथाय बैहायथ' मोननैबो दङ आरो बै जुदि दैखौ फिन बोखारनानै बै हाइड्रजेन आयनखौ जुदि हेल'जेन बा गुबुन बेबायदि सालफेट कार्बनेटफोरजों लगायफिनाबा फिन एसिड जाफिनगोन आरो बै OH माइनासखौ जुदि हाइड्रक्साइड आयनखौ जुदि फिन जुदि जोङो बबेबा धातुजों जुदि लगायनानै बा फिन खारदै जाफिनगोन डेट मिन्स निउट्रेलनि ओंथिया बे नङा जे 100% नोंथाङा पलिटिक्सनिफ्राय गोजानाव थानो हागोन जास्ट आं फान खालामदों नोंथांमोनजों स' बेनो जादों आरो स' बेखौ जों गाव बुजिनांगोन जोंनि हारिनि मानसिफोरा बुजिनांगोन एसेबांबो जों नेगेटिभखौ लाबाय थाबा मोजां जानाय नङा लोगोफोर
नेगेटिभ साननाया अरायबो खौसेथिनिफ्राय गोजानाव थाहैयो बेनिखायनो नोंथाङा नेगेटिभ साननायखौ गार बेनिखायनो अरायबो पजिटिभ साननांगोन जानांगौ माबा मोनसे बेवहाय समस्या दङ जायनि थाखाय बेबायदि जानांगौ जायो आरो बड'फाखौ लानानै बिथाङा मोनसे इम्पर्टेन्ट बाथ्रा बुंदों जे बड'फाया क'क्राझारावल' जुदि मिथिजायोबा बा आसामावल' बड'लेण्डआवल' जुदि मिथिजायोबा मा जानो बेखौ दिल्लीयाव मिथिनांगोन इण्डियानि गुबुन गुबुन जायगायाव अरुणाचलाव त्रिपुरायाव मणिपुराव नागालेण्डआव माने इण्डियानि जेरावबो बेखौ जोङो मिथिहोनो हानांगोन आरो बेबायदि जानाया थारैनो जोंनि बर'नि थाखाय माबा मोनसे मुलाम्फा गोनां जागोन आरो स' बिथाङा बेबायदि इंगित होनो नाजादों नोंथांमोना बिथांनि बुंनायखौ खोनासंगोन जानांगौ नोंथांमोना खोनाखाबाय थेवबो नोंथांमोना खोनासंबावगोन बिथाङा मा बाथ्रा बुंदों नाथाय जों दिनै मिथिनाया मोजां जे बिथाङा जायफोर बाथ्रा बुंदों एबसुखौ पलिटिक्सनिफ्राय गोजानथा निउट्रेलिटि मेनटेन खालाम बड'फाखौ जेसेबां हायो अल इण्डियाआव माने हाइलाइट खालामनांगौ प्रसार खालामनांगौ बेखौ बुंदों आरो इउनिटिखौ मेनटेन खालामनांगौ बर'फ्रा खौसे जाफिननाय फिन बड'लेण्ड स्टेटहुड माने बिटिआर बिटिसि बेबायदि नङा आरो माने काउन्सिल रिजन बेबायदि नङा आरो एकदम स्टेटहुड माने मोनसे उदां हादर नङा दे उदां हादरसा बेबायदिनि थाखाय फिन रेगुलेसन खालामनांगौ स' बड'फाखौ प्रसार खालामनांगो आरो दिपेन बर' बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों बांद्राय बोरायाखै फिन कनसेप्टआव थानानै गासैखौबो मावफुंजोब जुदि डेलिगेटआ जुदि बुङोबा रायजो राजाया बुंबा नोंथाङा थाफिनबा बेवहाय थाया बेबायदिखौ दा बुं बांद्राय बोरायाखै मावथार बेबायदि बुंदों नङा होमबा बेनि ओंथिखौ नोंथाङा जुदि बुजिबा कमेन्ट सोलिबानो जाबाय बिथाङा मानो बेबायदि एडभाइस होदों स' बिथाङा जायफोर बाथ्रा बुंदों बे जाबाय मोनफा मोनफा एडभाइसमोन बिथाङा माब्लाबाबो बेवहाय आयना दिन्थियाखै नोंथांमोना आयना दिन्थिदोंना सानोबा जानांगौ बे गोरोन्थिबो जानो हागौ स' बिथां गेदेमाया जुदि बेबायदि जुदि इनसाल्ट खालामगौमोनबा बिथांखौथ' बेबायदि लिंहरनाय नङामोन ना आगोलनिफ्रायनो बेबायदि बिथाङा बुंखायो आं मिथिनायाव आरो स' जियानो जाया माने जुदि बेखौ जों आयना दिन्थिनाय होननानै जुदि सानोबाबो सानजायोबो मानो होनोबा एडभाइसआ बिराद दरकार जानो हागौ बै गेदेमाफोरनि खामानि मावनाया माब्लाबा गोरोन्थिबोथ' जालांनो हागौ स' बै गोरोन्थिखौ ब्रेक लगायनो थाखायनोथ' एडभाइसनि गोनांथि जायो आरो बे एडभाइसखौ बेबायदि डेलिगेटआव बा टेबोल टक जानाय समाव अके अब्ला नोंथाङा बुजिबाय बेवहाय जोंहा दुखु मोननो गोनां लाजिनो गोनां बा माबा मोनसे थल दामनो गोनां जेबो गैया माने एडभाइस आरो बे आंनि नोजोराव बाखि नोंथाङा खोनासं बिथाङा मा बुंदों स्पेशली एफसुर লগত আৰু আমাৰ দীপেন ভাই নিজে কৈছে সদায় তেনেকুৱা ডাঙৰ পাৰ্টিত মাতি থাকে মই তেনেকুৱা মনত পৰাৰ কাৰণে মই বড় সমাজ আৰু আমাৰ এফসু আৰু স্পেচিয়েলি মোৰ সৰু ভাই দীপেন বড়ক মই মোৰ আন্তৰিক বুৰ ভিতৰ পৰা মই ধন্যবাদ দিছোঁ এতিয়া 1987 পৰা 1925 38 years হৈ গ'ল সেই 38 years ভিতৰত আমি চাইছোঁ বড়োটো বহুত আগবাঢ়িলে বড়োলেণ্ড বহুত আগবাঢ়ি গ'ল বড়োৱে বহুত ডেভেলপ হৈ গ'ল বড়োৰ ইউনিটি চবে দেখি পালে বড়োকেইটাৰ কালচাৰ ট্ৰেডিশ্যনেল কালচাৰ মেইনটেইন কৰাটো বড়োকেইটাৰ ইউনিটি এণ্ড ডেডিকেশ্যনটো সব পৃথিৱীৰ মানুহে সব ইণ্ডিয়াৰ মানুহে দেখি পালে সেইকাৰণে সেইটো কোনে কৰিব দিলে আণ্ডাৰ দি লিডাৰশ্বিপ অফ বড'ফা উপেন্দ্ৰনাথ বৰ্মাৰ দ্বাৰাহে হয় সেইকাৰণে মোক কালি কৈছোঁ এজন ইটানগৰ ল'ৰা ক'লে বড'ফাটো মাইকী লৈছিলে নেকি নাই বড'ফাটো মাইকী লোৱা নাই হ'লেও বড'ফাই বড়ো মানুহক এটা নতুন জন্ম এটা দিছে সি মাইকী লোৱা নাই হ'লে বি এটা টোটেল ৰিভলিউশ্যন টোটেল বড়ো কেনেকৈ থাকিব লাগে বড়ো কেনেকৈ ডেভেলপ কৰিব লাগে বড়োৰ ছ'চাইটিটো কেনেকৈ চেঞ্জ কৰিব লাগে এটা আমাৰ বড়ো সমাজক বড'ফা উপেন্দ্ৰনাথ বৰ্মাই দিয়াৰ কাৰণে তাক বড়ো সমাজে ফাদাৰ অফ বড়ো বুলি ডিক্লেয়াৰ কৰা হ'ল বুলি মই সিহঁতক কৈ দিছোঁ আৰু বড'ফাৰ বিষয়ে ক'লেতো বহুত ক'বলৈ আছে সেইকাৰণে ইয়াত প্ৰিজাৰ্ভেশ্যন অফ আৱাৰ অ'ন কালচাৰ কৈছিলে আমাৰ কালচাৰটো প্ৰিজাৰ্ভ কৰিব লাগে আমাৰ
ছোৱালীকেইটাক চাওঁ দখনা লৈ পেলাই অৰিজিনেল কালচাৰটো আমাৰ ছোৱালীকেইটাহে মেইনটেইন কৰি আছে, ল'ৰাকেইটা মেইনটেইন কৰা নাই। আমাৰ ছোৱালীকেইটা আচল বড়ো কালচাৰটো বড়ো ট্ৰেডিশ্যনটো আমাৰ ছোৱালীকেইটা আমাৰ বলিকেইটাই মেইনটেইন কৰিছে। সেইকাৰণে মই চবক বড়ো ছোৱালীকেইটা ওমেন ফকক মই ধন্যবাদ দিছোঁ। মোৰ একটা বেমাৰ এটা আছে, সেইটো বড়ো সমাজে কি কৰিব জানো, বড়ো ডক্টৰ বহুত আছে, মোৰ কিবাটো চুলি বগা হোৱা বেমাৰ আছে, চুলিটো বগা হোৱা বেমাৰ। মোৰ মাত্ৰ গল্টি সেইটো মোৰ চুলি বগা হৈছে, এতিয়া 64 ইয়াৰ্ছ হৈ গ'ল আৰু সেইকাৰণে চুলিটো বগা। সেইটো বগা নোহোৱাৰ কাৰণে কলা হ'বলৈ দবাই এটা আপোনালোকে বনাই পেলাই মোক দিলে ভাল। মোৰ বেমাৰটো চুলি বগা হোৱা বেমাৰটো হৈছে, মোৰ বেলেগ বেমাৰ নাই। সেইকাৰণে এতিয়া মই 64 ইয়াৰ্ছটো হৈ গ'ল, মনটো দেখা এতিয়ালৈ মই 18 বছৰ নিচিনা ভাবিছোঁ। সেইকাৰণে ডিষ্ট্ৰিক্টত এতিয়া বলক বেলেগ ডিষ্ট্ৰিক্টৰ পৰা ডেলিগেট আহিছে। আপোনালোকৰ ডিষ্ট্ৰিক্টত কিবা এটা হ'লে দিনাকাটো যদি মনত পৰে মোক মাতক, মই লাঠি লৈ হ'লেও মই যাম। মই দূৰ আছে বুলি নকওঁ, মই চেষ্টা কৰিম যেনেকুৱা হ'লে য'ত মাতিলেবি মই যাম। সেইকাৰণে মোক মাতিবলৈ আপোনালোকে হিচকিচা নাই, মাতিলে আহিব বুলি ভাবিবি। সেইটো এতিয়া চবে কৈছে BTC কিবা কিবি চব কৈ আছে। বটপাত ড্ৰিমটো আছিলে বড়োলেণ্ড, এতিয়ালৈ বড়োলেণ্ড ছাকচেছ হোৱা নাই। বড়ো অট'নমাছ কাউন্সিল হ'ল, ডিষ্ট্ৰিক্ট হ'ল, কাউন্সিল হ'ল, বড়ো অট'নমাছ টেৰিটৰী হ'ল, এতিয়া বড়ো অট'নমাছ ৰিজন হ'ল। এতিয়ালৈ ষ্টেট পোৱা নাই, ড্ৰিমটো এতিয়ালৈ ছাকচেছ হোৱা নাই। আপোনালোকে ষ্টেটটো পাবলৈ কাৰণে আমাৰ এপছো মই অনুৰোধ কৰিছোঁ, আৰু আপোনালোকে ডেম'ক্ৰেটিক মুভমেণ্ট চুৰু কৰিলে ভাল। ষ্টেট পাবলৈ কাৰণে মাত্ৰ BTC কৈ থাকিলে নহ'ব, আমি আমাৰ বড়োলেণ্ড ষ্টেটটো আমি পাবলৈ বড়ো সমাজে আপোনাৰ ডেলিগেট চবক কৈ আছোঁ। আপোনালোকে এতিয়ালৈ ডেম'ক্ৰেটিক মুভমেণ্ট যদি আপোনালোকে কৰে, মই লাঠি লৈ ময়ো আপোনালোকৰ লগত যাম। পাব লাগে বড়োলেণ্ড ষ্টেট, ফুল প্ৰেজেণ্ট ষ্টেট পাব লাগে। এতিয়া আমি চোলা পিন্ধিছোঁ, গেঞ্জি পিন্ধাৰ নিচিনা হৈছে, আচল চোলা এতিয়ালৈ আমালোকে পোৱা নাই। এইটো পাবলৈ আপোনালোকে চেষ্টা কৰক। আৰু ইয়াত একটা মই কৈছোঁ, বেয়া নাপাবি, আমালোকে ইমান ফূৰ্তিকৈ ইয়াত বহি আছোঁ, ফূৰ্তিকৈ আমালোকে চব গেদাৰিং হৈ আছে। আমাৰ মাজৰ এজন আমাৰ ফ্ৰীডম ফাইটাৰ আমাৰ ৰঞ্জন দৈমাৰী এতিয়ালৈ জেলত আছে। সেইটো কাজিয়া কৰি ওলাবলৈ মই কোৱা নাই। ডেম'ক্ৰেটিক নিয়মত কি ল আছে, কি ল এপ্লাই কৰিব লাগে, কি কৰিব লাগে, আমাৰ বড়ো সমাজে মিলি পেলাই শান্তিৰে, জবৰদস্তি বাইপৰ্চ নহয়, শান্তিৰে আমাক ৰঞ্জন দৈমাৰী জেলৰ পৰা আহি আমাৰ সমাজত তেনেকৈ থাকিবৰ কাৰণে আপোনালোকে চেষ্টা কৰিব বুলি মই বড়ো সমাজক মই অনুৰোধ কৰিছোঁ। আৰু এতিয়া 11 বাজিব ধৰিছে। আমি বুঢ়া ক'বলৈ মন বেয়া লাগিছে, হ'লেও বুঢ়া সময়ত এতিয়া আমি অলপ 1-2 পেক খাই পেলাই হোৱা সময় হয়। এতিয়া আমি ডেকা ল'ৰা নিচিনা বাচন দি আছে। সেইকাৰণে সেইটো কোনে বাচন দিবলৈ দিছে? আমাৰ এপছুৱে, আমাৰ দীপেন ভাইয়ে দাদানো আহিব কাৰণে কোৱাৰ কাৰণে, আৰু সেইটো আজি পানিছমেণ্ট নিচিনা মোক ইয়াত বহাইছে 11 বাজিলৈকে। সেইটো এটা মোৰ ভাগ্য যে আজি ডেলিগেট ছেশ্যনত মই এতিয়ালৈ বহুত 38 ইয়াৰ্ছ হৈ গ'ল, ডেলিগেট ছেশ্যনত একবাৰো মই বহি চোৱা নাই। এইটো মোৰ ভাগ্য যে ডেলিগেট ছেশ্যনত মই বহি পেলাই, মোক অতিথি হিচাপে মাতি পেলাই আপোনালোকক দেখি পোৱাটোৱে মোৰ মানে এটা সপোনটো ফুলফিল হ'ল, বহুত ফূৰ্তি লাগিছিল। আৰু ইয়াত মই আৰু নকম, আপোনালোকে ইউনিটি, বড়ো সমাজে যেনেকৈ ইউনিটি লোকে ভাবিছে সেইটো মেইনটেইন কৰি ৰাখিবি। আৰু এপছুক মই কৈছোঁ, এপছু আপোনালোকে কৰক, ছ'চিয়েল বড়ো কাৰণে কৰক। এনি পলিটিকেল পাৰ্টি নিচিনা পলিটিকেল পাৰ্টি কিবা নিচিনা নকৰিবি। অল বড়ো
student youth, for Boro people, not for any political party. Boro সমাজৰ কাৰণে বড়োৰ ফিউচাৰৰ কাৰণে আপোনালোকে বড়ো এপছুৱে অলপমান নিউট্ৰেলিটি মেইনটেইন কৰি পেলাই মুভমেণ্ট কৰিলে ষ্ট্ৰং হ'ব আৰু মানুহে ৰেছপেক্ট কৰিব মানুহে ইজ্জতটো মেইনটেইন কৰি সদায় মেইনটেইন কৰি থাকিব সেইকাৰণে নিউট্ৰেলিটি মেইনটেইন কৰিব বড়ো সমাজৰ কাৰণে কৰিলে আৰু বেছি ভাল হ'ব বুলি মই মোৰ মনৰ পৰা ভাবোঁ লাষ্টলি বদপা নামত মাত্ৰ কোকৰাঝাৰ মাত্ৰ বড়ো এৰিয়াত মাত্ৰ বনাই থাকিলে নহ'ব বদপাৰ মেমৰিটো বি ক'ত বা ডিব্ৰু কিবাতে নাগালেণ্ডতো বনাব লাগে পাৰিলে ক'ত বা তামিলনাডুতো বনাব লাগে পাৰিলে ক'ত অৰুণাচলতো বনাব লাগে বদপাৰ মেমৰিটো সেইকাৰণে মই এতিয়া নতুন এতিয়া গঠন হ'ব বুলি কৈছোঁ মোৰ বাবা মতে বেছি পুৰা হোৱা নাই ডিপেণ্ড হৈ থাকিব লাগে যেতিয়া পাব্লিকে ভাবে যদি ডেলিগেটে ডিমাণ্ড কৰে কৰিব লাগে আৰু 3 বছৰ আৰু কৰিবি কি আছে ইয়াত পুৰা খেতি বাৰী নকৰাকৈ 100% হৈ থাকিবি কোৱা নাই আৰু 3 বছৰ ওৱান টাৰ্মটো কৰিলে কি লছ আছে পাব্লিকৰ কাৰণে ফুলফিল কৰি দিবি পাব্লিকৰ ষ্টুডেণ্ট কেইটাৰ পাব্লিকৰ মাৰা আশাটো ডিপেণ্ডে আৰু 3 বছৰ থাকিলে আৰু ভাল হ'ব যদি কৈছে কৰি দিয়ক মোৰ অনুৰোধ ৰিকুৱেষ্ট নকৰিবি পাব্লিকে বেয়া পাব আৰু সেইটো কৈ পেলাই আমাৰো টোপনি হৈছে সেইকাৰণে মই যিমান ইয়াত ডেলিগেট আহিছে সেইটো ঈশ্বৰ আৰু দৈনিকপলক মই প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ সেই 4 দিনটো আপোনালোকে ভালকৈ থাকক বেমাৰ চেমাৰ হ'ব নালাগে মইতো চাইছোঁ বেমাৰ চেমাৰ নহ'ব ইমান চাফা আছে ডিচিপ্লিন আছে বেমাৰেই নহ'ব কেলে ইমান ডিচিপ্লিন আছে ইমান 2-3 ঘণ্টা মোক নকৰাকৈ বহি থকাটো মামুলি নেকি ইমান দূৰৰ পৰা ডিষ্ট্ৰিক্টৰ পৰা আহিলেবি ইমান ডিচিপ্লিন মেইনটেইন কৰি আছে সেইটো আমি এপ্ৰিচিয়েট কৰিছোঁ সেইটো আগৰ পৰা জানে আগতো আৰু ইয়াতে এটা মই চৰ্টকৈ ক'ম লোকে অট'নমাছ পাইছে এপ্লিকেশ্যন দি পাইছে লোকে অট'নমাছ পাইছে ডিচিপ্লিনত হাত জুৰি পাইছে আমাৰ বড়ো অকৰা কিতাপ বক্সি মাৰি পাইছে হ'লেবি ফুলকৈ পোৱা নাই হয়তো বড়ো ষ্টেটটো এতিয়া নতুন এক্সিকিউটিভ মেম্বাৰে মুভমেণ্ট কৰি পেলাই ডেম'ক্ৰেটিকেলি ষ্টেটটো পাবলৈ কাৰণে চবেই মিলি পেলাই কাম কৰক বড়ো সমাজৰ কাৰণে কাম কৰক বড়ো ইউনিটিটো মেইনটেইন কৰি থাকক আমি পাহাৰৰ পৰা অৰুণাচলৰ পৰা শুনিব বড়োৱে 2-3 ভাগ এপছুৱে 2-3 ভাগ হৈ গ'ল বুলি আমাক শুনিব নিদিবি পলিটিক্সেতো তহঁতক 2-3 ভাগ কৰি দিব নকবি পলিটিক্সৰ কথা শুনিবি পলিটিক্সে মানে নিজৰ পকেটৰ কাৰণে কৰে নিজৰ ফেমিলিৰ কাৰণে নিজৰ পাৰ্টিৰ কাৰণে আমাৰ এপছুৱেতো তেনেকুৱা নকৰে সমাজৰ কাৰণে কৰিব লাগে বুলি মই কৈ পেলাই যদি মই গল্টি কৰিছোঁ মাফ কৰক আৰু যদি মই ভালকৈ কৈছোঁ ভাল এটা কথা কৈছে যদি মোক টেক্স দিয়ক সেইটো কৈ পেলাই আজি চবেই একেলগে ভালকৈ থাকিবি বুলি মোৰ কথাটো ইয়াত সামৰি মাৰিছোঁ থেংক ইউ